थांनाय 10 जुलाइ फुंबिलिनि 4 बाजियाव जोंनि बर'नि आरो आसामनि गौरब आसाम गौरब बान्था मोननाय कल्पना बर' उदालगुरि जिल्ला रौता बालिसिया गामिनि बिथाङा अबथिरायै रुंसारि जायो। गानो रोङै बेमाराव गोलैनानै खोब खम समावनो बा जथेस्थ' जिखिनि बिथांनि एनार्जेटिक जे हाबा मावबाय थानाय समावनो बिथाङा अबथिरायै जिउ गोमायो आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिनाय लोगो लोगोनो जोङो गोथौयै दुखु फोरमायदों आरो दुखु फोरमायलाय जि जोंनिफ्राय होनो गोनां दङमोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे सानखालि जोंहा गुवाहाटीयाव मिरु मावफुं जथुम दङमोन आरो गुबुन गुबुन हाबाफारिजों थानायलाय न'आव जोङो फैनो थाखाय खाबु मोनाखैमोन। दिनै जोङो मिरुनि आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला रौता दखरा एबसु जों जथायै बेयाव खौरां लाफैदों। बिथांनि फिसाय बिथांजों जों रायज्लायदों आरो न'खरनि जिखिनि दुखु दाहा बेयाव जों बाहागो लाफैबाय। मिजिंथियो कल्पना बर' बिथांनि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थागोन आरो बिथाङा खम समनि गेजेराव जिखिनि हाबा मावनानै गालांबाय आरो बे हाबा मावनायनि थाखाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लानाय आरो बिथांमोनखौ मा गियान होनांगौ आखल दानायनिफ्राय लानानै फेदेरनायनिफ्राय लानानै गाव जि जायगायाव खामानि मावदोंमोन बे जायगानिया मोनसे आदर्शनि जायगा आरो बेखायनो आसाम सरकारा आसामनि गिबि खेबनि थाखाय आसाम गौरब आसाम बैभब आरो आसाम सौरभ बे बान्था फोसावनाय समाव कल्पना बर' बिथांखौ आसाम गौरब बान्थाजों मान बावदों आरो दिनै बिथांनि रुंसारि जानाय समावबो आसाम सरकारा स्टेट अनार होनानै गार्ड अफ अनार होदों। बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया नाथाय बिथाङा जि मोनसे आदर्श दिन्थिनानै गालांबाय आरो बर' माहारिनि गेजेराव बिथांनि हाबा मावनायनि थाखाय जे आसाम गौरब मोननो हाबाय बे जोंनि थाखाय अराय गोसोखांथावना जानानै थागोन। न'खरनि जिखिनि नेमखान्थि दङ न'खरा बेखौ मावफुंगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे न'खरजों बिथांनि न'खरनि सानै फिसाज्ला दङ बिथांमोननि फिउचारा जाहाथे मोजां जायो जों बेखौ अराय मिजिं थिबाय। उननि समाव जिखिनि जोंनिफ्राय मदद होलांनांगौ जोङो जेब्लाबो बेखौ नाजागोन। दिनै बे समाव फैनानै गासै जि थासारिजों भुगिनांनाय बेखौ जों मोजाङै खोनासंदों मिथिदों आरो खोब दुखुनांथाव खास्रि बिस्रि थासारि थांनायनि उनाव बिथाङा जोबथाहांबोदों बे जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां। आं मिजिंथियो जे बर' हारियाव जों जाहाथे बयबो सांग्राङै गोग्गो देहा लानानै जों थांना थानो हायो आरो माहारिनि आरो समाजनि हाबा मावनायाव जों बयबो मुखुबै थानो हायो बेखिनिखौनो आं मिजिंथिबाय। गोजोन्थों।